जाहैबाय उन्दै गथ'फोरा माने डाइरेन गेलेनाय आरोना माने उन्दै गथ'फोर नालाय गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय परम्परा बे डाइरेन खेला गेलेनायखौ माने गेलेदो आरोना दा जागायसिगोन स्टार्ट खालामदो सासे हाबबायानो नै बे गिदिराबो थगायनो नाजागासिनो दं वाव सोरबा हाबजुबबाय नै हाबबाय गिदिरा लाखिजाबाय थाबाय आरो एबारै गथ'फोरा हाबबाय दा खेलाया सोलिगासिनो दङ गथ'फोरा माबायदि खेला आंबो मोजाङै मिथिया बै सासे थैबाय मोनसे टिमा थैनायनि थाखाय नै गोदान जागायफिनलायबाय मोनसे अपोजिशन पार्टिया माने गेलेलायसिगोनलाय नै वाव बिसोर माने थखा आरोना थखा माने थखा हाबना लाबा जोबोर माने बिपदानो आरो वाव सासेया थगायना खारबाय नै खारबाय सानैबो थखा जाफिनबाय नै सासे खारलायबाय सानै वाव खारनाया खारगलांबाय ओइ खासे खारलांबाय ओइ खनाथिं गोमोन हाबबोबाय एबार गोमोन हाबदो बिसोर गोथां गोजा वाव गोमोन हाबदो नै गोमोन हाबलायबाय माने मोनबाय आरोना माने कासा थखा गोथां गोमोन जालायनो आरोना थैलायबाय खेलायानो डेन्जार बिसोरनि गथ'फोरनिया नै सानै साथाम हाबो खनसेनो हाबनानै खारलायबाय वाव सासेया खारलांबाय बैनो लास्टजों खारलांदो ओइ गोमोन जाहैलायबाय बैथिं ओइखि सानै हाबलायबाय माने थखा नै ओइ हमनो नाजादोंमोन हायासै थैलायबाय नै आइ सासेया थैलायबाय हमजाबाय गथ' फिसाजोनो बे सासेया गथ' फिसाजोनो हमजालायबाय थैलायबाय बे खेलाखौ जाय गेलेयो थगायनायासो बांसिन बायदि मोनलायलांबाय आं हमनोनो हाया सोर माथिं माने बोरै खारो पात्ताखौनो मोनलायलाङा बै लास्टावबो सासे दङ माने नेग्राया नैथिंबो माबायदि माने सिस्टेमखौनो बारा मोजाङै मिथिस्लाबाखै नैथिं सासे हाबना दंखायो वाव सासे खारबाय नै खारबावबाय आरो नैबे सासे खारबाय सानै हाबखाबाय थगायना खारलायबाय वाव सासेया जोदो नै नाङासै वाव सुपार किक जासिगोन सासेया ब्लेकआ रेडआ माने ब्लेकखौ जोसिगोन आरोना वाव इसोरनि फाइटिंखौ नायदो वाव गलांसै नै माने रेड आरो ब्लेक बे ड्रेसनि सानैया एसे माने नांगासिनो दङ गोथां गोमोननि बाथ्रा ओंखारगासिनो दङ नैया बिथिंबो गोथां गोमोन जालागासिनो दं नोंथांमोना मोजाङै भिडिअखौ नायबा बुजिनो मोनगोन बे जाबाय गथ'फोरनि माने गोदोनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय डाइरेन गेलेनाय आरोना माने परम्परा डाइरेननो आंबो बारा मोजाङै मिथिया मा गेम होनो दा गथ'फोरा डाइरेन होनबाय नालाय बे डाइरेनानो जाहैबाय माने गोदोनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय नालाय बे खेलाया जोबोर नारा नाथा नाजानाय खेला नैफोर गोजा आरो गोसोम बिसोर ड्रेस गाननाय सानाया गोबां नारा नाथा नाजागासिनो दं खासेया आवथेगासिनो दं खासेया बारनो सेस्था खालामगासिनो दं नाथाय हायाखै आरोना बारनो हायाखै जानो हागौ जोबजासिम बियो बेयावनो थानांसिगोन बायदि मोनलायलांबाय आं माने गावआबो माने सेस्था खालामनो हायाखै आरो बेंगासिनो दं नै गथ'फोरा जा माने गेलेदो आरोना अपोजिशन पार्टिया बेंथादों सोरबा सानै हाबनानै लानानै माने सानै हाबना लानायफोरा माने माबा जादों आरोना नैथिंबो नै हाबनो सेस्था खालामगासिनो दं हायाखै माने आवथि जागासिनो दङ जानो हागौ इखै आरो नै ससमेस उदां रामसियारिया नैखि सासे माने आवथेगासिनो दं बारनो होआखै चान्सखौनो होआखै इ सासे बारलांनायनि उनाव इ सासे बारलांबानो थारमाने इसोरनो माने खेलाया फिनिश जासिगोन आरो माने ओरै हाबनो चान्स मोनसिगोन दासिमबो माने उदां रामसियारा गोबां माने गोब्राब नाजानानै हाबनो होआखै आरोना हमथागासिनो दङ नैथिं गेम इज ओभार गेमा ओभार जाबायनो सासे थैलायलां वाव नै जागायबायानो खेलाया नै सासे हाबग्रोबाय वाव हमथानो हायासै नै ओइ सासे थैलायबाय नै जागायिनि सिगाङावनो सासे ब्लेक ड्रेस गाननाय हाबखुमाग्रोबाय नै आरो सासे हाबबाय सानै थखा जादोंमोन आरो सासे हाबबावबाय थखा लाखिजाबाय नै कि सासे हाबफिनबाय बय वाव हाबलायबाय खारबाय
नै खारलायबाय थगायना खारबाय एबार खारबाय वाव थखा जालायबाय सासे बारलांबाय नै वाव खेलाया जोबोर नारा नाथा नाजानाय जागासिनो दं वाव नै टीमा बिराद सालाक बिखौनो होनोमोन दारेन खेला बे खेलाखौनो होनो दाइरेन खेला माने गथ'फोरा गेलेबाय थानो नाङा आरोना गोदोनिफ्रायनो परम्परा माने सोलिबोबाय थानाय खेला बे मोनसे माने खेला आरोना गेम बेखौ गथ'फोरा दारेन गेम खेला होनना बुंदों स' बे दारेनानो जागोन दाइरेनानो जागोन थैलायबाय सोरबा फरायसाया थैलायबाय